Ini kau naruan bang, bono kau. Belakang hambai, sengkini Killa Tipra Motha Block Committee, YTF TWF Tipra Motha joto miliwui. Thangnayo sengnuka 22 tarikho sini bubagrano o rajyoni o hasteni mantri mukhyamantri Sokchajakha Manik Saha bosini bubagrano bubagraya rajaya embo je Sakha brongni kaisa party ni class bo Sakha bono जों सेलेंगो जे बर मुख्यमंत्री मानिक साहा अम हाइबोनि जे पुस कटर ब पुस कटर तंतुतै जेबाबे बुबाग्रानो बुबाग्रा राजा क्रिखा हमनि बनो सेलेंगैनो जों तिनि किल्ला तिप्रा मथा ब्लक कमिटिनि जतो YTF TWF मिलिवै कायसा मानिक साहानो जों तिनिनि खादुमानि बिसिंतै सानाय बनो जों कक सानाय नों इमिडिएट जोंनि बुबाग्रानो नाकारसादि नों जे कक सामानो फिरगनादि हायके सिनि सोबा सारा त्रिपुराव चलै दंगो जों बाहायनो सिनि किल्लाव तिनि जेंखा जों याकारिया नों जेखफानो नों नाकार मासानाय सिनि बुबाग्रानो कारण जों साइमाव सिनि बुबाग्रा सिनि हास्तेनि जतो बायगेन सिनि बुबाग्रा बमाने यांमानो ठीक नि मानिक साहा बतो बांग्लादेश इलिगेल माइग्रेशन बतो राजा करिफा नोंनाय किन्तु सिनि राजा अम सिनि राजानि हा जों जतनो राजानो मानै दंगो फिया बरंनि कायसा चक्रान्त दंगो अर जागा बरक राजानि इतिहास न हुवानि बांगै ताबंनि जे बर्तमान मुख्यमंत्री दंनाय बकुनो डक्टरिया डाब्लुगेट मानिक साहासि ब डाब्लुगेट मानिक साहा डक्टर करै ब जे कक साखा मुख्यमंत्री तंतुतै जों बनो बेलायके सेलेंगो बनि कक सामनो ब दायतिनि इमिडिएट ड्र सावै नालाथों आयकेन सिनि सोबा चलेनाय कारण सामाव बरक दुर्बल सिनि बुबाग्रानो फाइगांखेन बरक किरिजागो बीजेपी किरिजागो आर जदि बनि शक्ति तंखांखे विलेज कमिटी काउन्सिल पर्यन्त खायरा गिया बीजेपी मुख्यमंत्री ब मुख्यमंत्री तंगानि कोनो योग्य सिख्रै जों साइमानो बरक जदि बीजेपी नि क्राक सरकार खाकालाखे इमिडिएट बरक विलेज कमिटी बुट खाया बुबाग्रानो किरिजागो तिप्रा मथानो किरिजागो हायनि बाङैनो सिनि बरकनो किसु दे अराय पराय खायमानो बरक चेष्टा खायदों किन्तु सिनि बरक ताबक फानो थानसा दंगो बुबाग्रानि लगे दंगो सिनि किल्लानि तिप्रा मथा केबो जों खाबाया जतनो एक सिनि बुबाग्रा जों बनो थैया सागनो बुबाग्रानि मर्यादा रनाय सन्मान रनाय हाय होनैनो जों तिनि अर खा दुलायखा बनि डाब्लुगेट मानिक साहा इमिडिएट सिनि बुबाग्रानो ब हाय हमनो कक फिरगना लाथों हायके सिनि सोबा तै बुतरनाय सोदनो आनि कक हायनो जतनो हामबाय।